ini 11 tarik Syukurbar 2021 Utoto sama edisi bilis apa dosa parawo দীর্ঘদিন সিটেন খেফিফুন লাইনাইও রাজানি কাউট মাকা হামনক নায়ে হাবাই জাতিनि सामु तांनि हिये ब्रखनति ब्रामत खाव सामु दत चुबा लाये बुरि लाये न जे ब्रामथान ब्रनो न बायरि लाय हा आरफनो नायफिनाय बिन खातानि मानसियोसे जाति बाय जाति दांगा मा जाति बाय जाति न साव सालायो साव सालायो जातिनि साकावसे हिंसा कुनु जागावसे उन्नयनमूलक सामु तांगे सरकारनि सुजुग सुबिदा मेनमानो बानाफोसे बा असे जामेला उमन बानाव बखेले एलाकाले उन्नति या हाबाय जातिले द थांगदन माने लामाले खुरिये वाइसो त्रिपुरा मथा खेनायचिनि ताकु मनमोहन रियां बिनि नेतृत्व 13 परिवार 29 भोटार त्रिपुरा मथायो कार्य दिनै आईपीएफटी त्रिपुरा लेननि मुभमेन्ट अफ फाये चिनि लगे फायहा बारिखे खाकजांमा दं बिनि नेतृत्व 13 फेमिली के 29 भोटार लाइखानाय गौसभानि एक्स चेयरमैन यो बुंफोरनो दं बे बुंसह मनमोहन रियां बिनि नेतृत्व न 13 परिवार 29 भोटार दिनै नेतृत्व जयन खेबायहा खाकजांहा आरो मे जोंहा साखेव बनेखे जागाबै जुमाय जुगाजुग खे दंनाय दं त्रिपुरा मथानि जे उसिंखल राजनीतिक न जत नायख्लिउ तंचां जा दंये दिनै हाबाय जातिनि आन्दोलन खेनायावसे उचि एप्रिसिएट मानो पाना चिन्थियां बांमा खुबो फाय दं आरो मे जों आईपीएफटी गणतंत्र हानो मर्यादारियो गणतंत्रनि आइनो जों सम्मान खेयो भारतवर्षनि आइनो जों सम्मान खेयो आरो मे गणतान्त्रिक पद्धति आन्दोलन के जों त्रिपुरा लेननि मुभमेन्ट जों तंचां जाकचां बायखे गणतान्त्रिक भावे सुस्थ राजनीतिक सिंहनो जों आन्दोलन खेनाय आरो मे आसा खेव बिस्काउन्ट चिनि आन्दोलन बांमा जरा दिफैनाय खाकजां